हेलौ अबावथ' नोङो मानसिया आङो मोनफैबाय दे फै बैले फैबाय मोनफैबाय औ मोनफैबाय र' मोजांबा खबरफोरा औ मोजांथ'र' नोंनियालाय आंनियाबो मोजां मानो होनबा नों दिनै आंनो दख'ना बायना होगोन नालाय गस्ला बायना होगोन नालाय बेसेबांसो लाबोदों नोङो फैसाखौ 5,000सो नांखागोन आंनोनो लाबोदों दे सना 5,000आनो लाबोदों सना आं जेबो जाना फैयाखै चावमिनबो जागोन दे उखैनाय मोनदों आङो जागोन दे सना जानो हागोन सिगाङावनो जाग्रोनो ना शपिं खालायग्रोनो सिगाङावनो माबा मोनसे जाग्रोना लानि नोंहाथ' दिनै डिउटिबो गैया जाग्रोनि उनाव जोङो शपिं खालायबाय थागोन आरो जागोन दे मा एसे समायना आंनि एनिया सनाया माब्ला जुलि लानो हागोन बेखौ हे मा सानबाय थाखो साननाय माने नों माने एसेबां समायना सना आङो समायनाथार नामा औ सना जोबोर समायनाथार नोङो नोङो आंजों माला जुलि जागोन सना जागोन र' सना लासैनो जागोन बोसोरनै बोसोरथाम थाबावनि बेनि उनाव जागोन दे मा बोसोरनै बोसोरथाम नेबावनांगोन आङो औ सनानि जेबो नङा दे माने आं दानो हाबा जानो गोसो गैथ'वा आरो नोङो फैसाफोरखौ एसे जमायग्रोना ला फैसायालाय मा सना आंथ' मास मोनबाय थाखायोना जेबो टेनसन गैखाया मा नोङो आंखौ जाहोनो हाया सानदों नामा बिदि नङा सना आं हाबा जानो गोसो गैथ'वा जेन 10 बोसोरनिखौ नेबाव मेगन निसिबनानैबाबो सना जागोन दे होमबालाय थुदे सना थांसै उखैसोबाय आंखौ आं जेबो जाना फैयाखै थौ दे बिहामजो जादो ओंखामा जागोन दे एसेबां मानि बुरजा संखादों ओंख्रिफोरखौ खस्थ'नो गरम माखायाव सङाबाबो जायो जेबो नङा दे बिहामजो दे जा जेबो नङा गोथावथार जादों माथो मादै गोथाव जामारदोंना बिहामजो औ जामारदों मादै गोथावथार जादों दे जा बिहामजो नोंसोर सानैनो हायावनो होबाय दे बिहामजो गाज्रि मोननाङा जेबो नङा मादै मा जानोखाय सेंग्रा सानैनो डाइनिं टेबोलाव होबाय ओमफ्राय नोंसोर सानैनो हायावनो होबाय जेबो नङा दे मादै नोंबो जादो मादै आंनो जेबो नांथ'ला दे जादो नोंबो दे नोंसोर जाग्रोनाय आङो दुगैना फैनि र' एसे गरम मोनदों दे होमबालाय दे होमबा जाबाय थादे नोंसोरो मायबा नांबा बिदे जेबो लाजिनाङा आङो दुगैहैनि जागोन दे मादै लाजिया आरो नांखाला दे जा बुरजा होखादों ओंख्रिखौबो भाजाफोरखौबो होआखै दे बुरजा दे जा हेलो কি কৰিছা মই বহি আছো এনে কিয় বহি থাকালাকে কাম নাই নেকি কাম কৰবি যা নাই মানে এতিয়া একো কাম নাই ঐ শুনিছানে মই তোমাকে চালো হই মোৰ ভিডিঅ' কল কৰা চাবাতো মোৰো ইচ্ছা গৈছে কিন্তু মোৰ হোৱাটছআপটোৱে ভাল নহয় বেয়া হৈছে কি হোৱাটছআপটো বেয়া হৈছে চালা ফুলখান্তি ভাল কৰক মোৰ তোমাকে চাবা মন গৈছে এনেকা হলে কেনেকা হব তোমাকতো চাবা লাগিব না আৰু তুমিও মোক চাবা লাগিব কাৰণ আমি গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড হই না হয় কিন্তু মোৰ হোৱাটছআপটো বেয়া হৈ আছে নহয় ভাল কৰিলেও ভালে হোৱা নাই জলদি ভাল কৰা হোৱাটছআপটো তোমাক ভিডিঅ' কল কৰিবা লাগে চাবা লাগে কৰিম দিয়া জান তুমি চিন্তা কৰিবা নালাগে যাই আছো দে তেনে জান ৰাখো মোক মা মাতিছে ভাত খাবলৈ मोजाङै रायज्लायनो सानबाबो खालि बिमाया लिंनाय हिमाया लिंनाय बाल কি ক'লে মই একো বুজি পোৱা নাই বুজিনি ক'ত ভাবি আমি যদি বড় বিলাকে তোমাৰ এছামিজ ভাষাটো জানে তহঁতে কিয় বড় নাজানে
মানে আমাৰ অসমীয়া ভাষাটো বহুত সহজ হয় তোমালোকৰ বড়ো ভাষাটো আৰু একদম চাইনিজৰ দৰে হয় একো মানে নাজানোহে বুজিয়ে নাপাওঁ মানে চাইনিজ ভাষা জানো আমার ভাষা খুব চাইনিজের দরে আমার বড় ভাষা বহুত ধুনিয়া তোমালোকে কাম নাই নাজানে আমার বড় ভাষাটো চাইনিজ খবাইছা দে পিছত কথা পাতিম হা পান্ডের মোखाङा साला जोंनि बर' भाषाखौ चाइनिज होनना बुंदों गावसोरा मिलेमानो गैया जोंफोर बर'फोरनि बायदि जोंफोर बर'फोरा डेन्जार मा भाषा रोङा जोंफोर गासैखौबो रोंजोबगौ हारसा हिन्दी इंलिश बर' मोनब्रै मोनबा रोंखागौ जोंफोर गावसोरा काम गैया रुख'रा जोंनि बर' रावखौ चाइनिजजों रुजुनो फैदों गावसोरा मेलेम गैया नालाय बेनिखायनो चाइनिज होननो फैदों दे होनबा गासैबो थाथ'लायदो थांसै आङो दोनहैनांगौ नामा नोंखौ नांलाया दे होमबालाय नांलायाबा नेरसोनजोंनो थांदो ओमफ्राय नोंसोरो जोंनावलाय माला थांगोन आलासि जानो थांगोन र' बिहामजो साननैसोनि उनाव थांगोन थांबानो जाबाय दे थांगोन दे बिहामजो थांथारगोन बै खालिलाय जोंफोर थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आरो बेफोरबायदि जाबाय बेनिखायनो थांनाय जादिया दा आरो मोजां जाफिनबायना थांगोन दे बिहामजो दे गासैबो ज' थांबानो जाबाय ओमफ्राय गांजेमा गोसोम रानियाबो गैया न' गैया मालाय न'आव थांदों समफोरसो फैगोन नामा र' आंबो नोंसोरजों ससे थांफानि र' बै अरगेङा आंखौ लिंदोंमोन माने आं दा रायजागोनसो खोरा बिनियाव सानजौफुआव ओंखाम जागोन होनना बुंदोंमोन ना आङो थांफिनगोन होनना बुंदोंमोन दा थांदिया रायगोन बियो आंखौ दिनै बुंबानो जाबाय आलासि फैदोंमोन होननानै बिदिनोथ' बुंनांगोन बेदर सेदर संना दोनदोंमोन खोना बियो आंखौ थांगोन होननानै थांनि र' हर थाना फैगोन हरसे दा आरो थाङाबाबो दोखो रायगोन आंखौ थौ होमबालाय थांसै थौ बिबारि बाजै आरो मालाबा फैबावदे नुदों आयै बिबारि बाजै आं मोनथिगौआनो बिबारि बाजैया दे मालायफोरनि बायदि नङा होननानै आदायानो इसेबो फोथायनायबो गैया माबो गैया औहाय आंथ' दासो गोसोखौ स्रां मोनलायदों मोजां जाफिननायखाय मानसियाबो माथो मोजांथार बिहामजोआ आरो समायनाबो आरो मोजाङैबो माथोफोराबो मोजां आरो फारसेथिंजाय खररपतिबो बेथो भाग्य गोनांफोरासो बेफोरबायदि बिहामजो मोनो हे इसोर आबा फोजोंथारा बिबारि बिहामजोजों नांज्लायनांला दे मोजाङैनो बिदि एकदम मोजां मोनलायथों हाबा जालायथों मोजाङै संसार जालायथों आंनो नांथारगौमोनहाय फसायसोदों आङो बिहामजोखौ दालाय मोजां जाफिनबायना जेबो सिन्था गैला मोनखागोन दे नोंनिनो बिहामजो जागोन इसोरनि अननायाव मोनथारबा हामगौमोनहाय बे बिबारिखौ आंनिबाथ' बेखौ लाबोनांगौनानो मालायबा हाबा जाथ'वाबा मानो हाबा जाथ'वा जाखो बेलाय थाब फैनांगौ न'आवबो रावबो गैयाना बिनानाव आरो फंबायल'सो दङ बेनिखायनो दानो हाबा जाथ'वाखैना बिसोरखौलाय बेसां नेबाय थानो देनाय थाब हाबा जानांगौ दा जों बुंबा जायाना मालाय बिबारि बाजैयानो दानो हाबा जाखायानो आंनो मोजाङै रायज्लायनांगौल' मालाबा मागोफोरावनो लाबोनो सानदोंमोन आङो मागोआलाय माथो मास मोनबासोल'सो दङ अबाव मास मोनबानि उनावनो फैगोनखाय मालाय बोसोरनै ना बोसोरथाम थाबावगोननो गसाया आरो बोसोरनै बोसोरथाम थाबावगोन अबावलाय मास मोनबानि उनाव फैगोनलै फैया दे थेवब्लाबो खेबसे रायज्लायनायगोन र' आङो मोजाङै रायज्लायबानो जाबाय रायज्लायथारगोन आं दैया लोंखांबायबो नानि दैखौनो लोंनो नागिरा दै लोंनांगौ होमबासो थाब देरो समायनाथार माथो नोंसानि बोरमाया खोमा गोलावनो अबेयाव मोननायमोनलै नोंसा बे बोरमाखौ मोनथिया जेब्ला नानिया गोरलै फिसाथारमोन ना होमबाना माने बिमानि गाइखेरखौनो गाराखैमोन बियो गोरलैथारसोमोन ओमफ्राय जोंनाव थाफैदो अबेनिफ्रायबा फैनायमोन मोनथिला दे आरो इसोरासो मिथिसिगौ ओमफ्राय मालिक ओंखारासै रावबो मालिकानो ओंखारासै बिनिया जोंथ' गामियावबो थांदोंमोन गामि खाथियावबो थांदोंमोन माने सोरहाबाफोर बोरमा फिसा गोमादों नामा होननानै नाथाय गैया रावनियाबो गोमायाखैमोननो माने बोरमा फिसानिया मालिकानो ओंखारासै ओमफ्राय आरो बिदिनो जोंहानो लाखिबाय आरो ओमफ्राय गाइखेर बायनासो दौदोंमोन बायसिना मालाबाथ' गाइखेरखौनो मोनजायामोन सिगां आरो गाइखेरावनो बायबाय थानो फैसाबो गैयामोन ना ओमफ्राय आब'मोना फोजोंसारखौ लोगो मोनबायना मोनाखैबा फन खालामा मानो खेबसे होमबालाय खालामनि र' हेलौ आब' मा दाबो
नोंसोरो मोनालाय लांसिगोन मा खालामबाय दङ नोंसोरो आरो फोजोंसारखौ लोगो मोनदोंना मोनाखै थांबाय दङ र' ओंखामबो जाबायना बेनिखायनो गोबाव जाबाय मा ओंखाम अबेयाव जानाय ओंखाम बिसानावनो फोजोंसार लानियाव जानो होबायना बेनिखायनो आरो जाबोबाय आरो अख्रा अख्रा खालायनायखाय नोंसोरनो ओंखामबो जासिलायदो ओमफ्राय मा फोजोंसारखौ लोगो मोनदोंना मोनाखै ओमफ्राय नोंसोरखौ निमाहा होबायना होआखै निमाहा होबाय उल्था जोंफोरखौसो निमाहा बिदों बियो माने भिडिअ आरो रेकर्डखौ खोनानानै फोथायदों आरोना आं दिनै मा खुसिखा दे दायो रायज्लायगोन दे मोजाङै न'आव थांनानै दा आङो गारियावसो दङ दे फैबाय था होमबालाय बा बिबारि आब'आ दासो बेसेबा खुसि जाबाय दे मानसिया गायदे आब' दे मोजाङानो जाबाय दे फोजोंसाराबो सैथो बाथ्राखौ मोनथिबाय दे होनबा आङो बेनिफ्राय हारसिं थांगोन दे गारियाव थांगोन थांगोन दे अब्लालाय गंसे स्कुटि बायदोलै नोंसाबो नेरसोन आंबो बेखौनो सानबाय दङ र' गंसे स्कुटि बायनांगोन बायना लाबानो जाबाय गंसे दे होनबा थांसै नोंखौ खस्थ' होनाय जाबाय आरो नेरसोन गाज्रि दामोन दे जेबो खस्थ' मोनाखै आङो बिबारि फोजोंसारखौदि जोंफोर लोगो मोनबाय बेनो बुहुत गिदिर बाथ्रा आरो सैथो बाथ्राखौदि मोनथिबाय फोजोंसारा बुहुत गिदिर बाथ्रा आरो बेनो आंबो मार खुसि मोनदों दिनै लोगो मोननानै आंलाय गिबायसो दंमोन लोगो मोनगोन ना मोननाय नङा होननानै आरो फोथायगोन ना फोथाया होननानै बेसेबा गिबाय दङमोन फोथायबाय दे जेन थेन सैथोखौ मोनथिबाय मानो फोथाया जानो रेकर्डआनो दंखायोबा भिडिअ'आनो दंखायोबा आरो फोजोंसार बिमायाबो मोजाङानो दे न' मोजाङैनो माथो होदों जोंफोरखौ मोजाङानो आरो बिनानावाबो मोजां आंलाय बेसेबा गिदोंसोमोन रायजानो नाथाय रायदिया दे मानो रायनो राया थेवब्लाबो गिनाय मोनदोंमोन आङो दे होमबा आङो थांसै आंखौ नेगासिनो बिनानावफोरा दे अबेखिनियाव गारि गाखोगोन नोंलाय बै एसे सिगाङाव गाखोगोन र' दे अब्लालाय थांदो दे बिबारि नोंथ' मालाय फोजोंसारखौ मोनबाय र' नाथाय आंसो नोंखौ अबाव मोनबावनो आं नोंखौ जोबोद जोबोद मोजां मोनो बिबारि नाथाय नोंखौ मोजां मोननालाय मा मोननो आङो नोंथ' मालाय फोजोंसारनिसो मालाय नोंसोर सानैबो मोजां मोनलायो आंखौथ' बिबारिया मोजां मोनाना आंसो हारसिं मोजां मोनो आंजों जायबा रायज्लायबाय दंमोन बेथ' बिबारिबो नङाना लाफाथिसोमोन दे नोंसोर सानैयानो मोजाङै थालायदो अनलायनानै हाबायाव लिंबानो जाबाय नोंसोरो हाबा जानो थांगोन आङो नोंसोरनि आरो आङो दोखो मोसागोन नोंसोरनि हाबायाव आंखौ लिंबानो जाबाय नोंसोरो नंमारगौ आङो दोखो मोसामारगोन नोंसोरनि हाबायाव मोसागोन आं नोंसोरनि हाबायाव दोखो मोसागोन मोसाया माथो खालायनांगौ गाबनांगौ गाबनालाय मा मोननो आङो गाबबा आङो बिबारिखौ मोनगोन नामा मालायबा बिबारिया फोजोंसारनिसोखा आंनिथ' नङाना आं बेफोरखौ साननानै मा मोननो आङो बिबारिखौ सानला दिनैनिफ्राय आङो सानला आङो बावगारनो नाजानांगोन नङाबा जानाय नंला बेफोरबायदि मालायनि गार्लफ्रेन्डखौ आङो सिरि मोजां मोनखोमाना मा मोननो बावनोथ' नाजायो आङो नाथाय माथो बावनोनो हाया एबारनिफ्राय बावथारनांगोन आङो मालायबा बिसोर सानैबो मोजां जाफिनलायबाय बेफोरखौ मा सानबाय दं आङो थांसै आङो न'आव